भेरगाव डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशनाथ' 2004 जोनोम जादों। ट्रफिया दिनैनिफ्राय 30 इयार्स सिगाङाव जोनोम जादों आरो आं खाग्राबारि हालामनि बेक्ति हिसाबै बे समनिफ्राय आं गावनो जड़ित दं जोनोम होनाय समनिफ्राय आरोखि। बेखाय दिनै 30 इयार्स उनाव फैनानै आं मोनसे बेलेग मोनसे मुभमेन्ट नुफैदों बेयाव माने मोजां नांदों। दिनैसिमबो जे बे खेलाया सोलिबाय थादों। खासिया सुबा फैलासिम आफाद आरो खासिया सुबा गामि जिथु समाज आफाद बाथौनि दैदेनगिरि बिथांमोना जे दिनैसिम 30 इयार्ससिम जे फोथांना लाखिबाय थादों। बोसोरफ्रोमबो कभिडनि बादै आरो ग्राउन्डनि थाखाय 2 बोसोर गेप थादों होनना जों मिथिना मोन्दों। बोसोरथामल' गेप थांदों, बाखि कन्टिनिउ सोलिबाय थादों। आं आसा फारिदों खासिया सुबानि जायफोर दैदेनगिरि, गामि दैदेनगिरि, क्लाब दैदेनगिरि बिथांमोना इयुनावबो जाहाथे जेनेरेसन बाय जेनेरेसन बे खेलखौ खुंबाय थागोन। मानो होनोब्ला जाय खेलखौ खुंदों बड'लेण्डआव बे गामिनिफ्राय मुंख्लं जालांनाय मुंख्लं भुपेन बर' आंनिनो बिदा जायोमोन सोमोन्दोआव, मुंख्लं कनक बर', मुंख्लं मायाराम बर', बिथांनि बाय बाहागिफ्रा दाबो दं। दा बिथांमोना जिहेथु खेलखौ नुबाय थानानै 30 इयार्स गोजोननाय मोनसे लाबाय थादों। 30 इयार्स सिगाङाव सानजेननाय मानसिफोरखौबो खेला खुंनांगौ बिथांमोननि मुङाव होननानै सानजेनग्राफोरखौबो दिनै आं गोसोखांनानै बिथांमोनखौबो धन्यबाद होदों। आरो आं मिजिंथिदों खासिया सुबानि जेनेरेसन बाय जेनेरेसन इयुनसिम जाहाथे बे खेलाया मुंख्लंफोरनि नामाव होनाय, बड'लेण्ड मुंख्लंफोरनि मुङाव होनाय बे फुटबल टुर्नामेन्टआ जाहाथे बोसोर बोसोर सोलिबाय थायो, आं बेखौनो मिजिंथिबाय। आरो बेनि गेजेरजों मोनसे मेसेज होनो नागिरदों आं। खाग्राबारि हालामाव मोनसेबो फुटबल टुर्नामेन्टनि थाखाय रावबो गामि दाबसेया सानजेननो हायाखैमोन बे समाव। 30 इयार्स सिगाङाव जोंनो रेफारिमोन, जोंनो कमिटिमोन, जोंनो अर्गेनाइजार, बेबायदिमोन, जोंनो प्लेयारमोन बे समाव। गतिके सानजेननो हानाय गामि हिसाबै आं मिजिंथिदों बे गामिनिफ्राय निस्सय फुटबल प्लेयार ओंखारदों। सिख्लाफोरबो जोंनि भेरगाव डिस्ट्रिक्टनि जाना गेलेबाय थादों, सेंग्राफोरबो ओंखारखांबाय। खिन्थु दिनैनि थारिखआव एसे गेप जादों। आं मोनसेखौनो खावलायगोन, खासिया सुबाजों लोगोसे खाग्राबारि हालामनिफ्राय जाहाथे फुटबलाव आरोबाव गोदानै जेनेरेसन क्रिएट जाबावो, बेखौनो मिजिंथिबाय। गिबियावनो रादाब बुथुमगिरि बिथांमोननिसिम खासिया सुबा फैलासिं आफादनि जानानै गोजोन हामलायनाय बावहरबाय। खासिया सुबा फैलासिं आफादा जेब्ला 1987 मायथाइयाव जोनोम जादोंमोन, फैलासिं आफादा जोंनि समाजखान्थि, धोरोमखान्थि आरो सोलोंथाइनि बिथिंखौ बेफोरबायदि मोनसे पजिटिभ दिगखौ लानानै फैलासिं आफादा जोनोम जादोंमोन। बै दिननिफ्रायनो फैलासिं आफादा गोबां गुबुन गुबुन बिथिङाव हाबाफारि रनसायनानै खामानि मावबोनायनि गेजेरजों जोङो गामिनिफ्राय बड'लेण्डनि मुङाव 7 मुंख्लं जालांनाय बिर जोहोलाव बिथांमोननि गोसोखांथियाव जोङो बिथांमोननि मुंख्लंखौ गोसोखांनो थाखाय जोङो मोनसे फुटबल खेला होनाय जादों। बे खेलाखौबो जोङो 1987 मायथाइनि उननिफ्राय जागायनानै दिनैसिम जोङो खुंबाय दङ। दायो दिनै 30 खेबाव दिनै आगान होफैबाय। बिनि एसे आगोलाव जोंनि फिल्डखौ जों एसे सोदांनायाव एसे गेप्स थादों। बेनिफ्राय कर'ना भाइरासनि समावबो जोंहा एसे गेप्स थादों। बे जाबाय समनि थासारियाव जानानै थांबाय। जों फैलासिं आफादा मिजिंथिनाय आरो रनसायनाय खामानिया बेनो, जोङो नैबे खेलानि गेजेरजों जोङो ओनसोलनि आरो गामिनि जाय बिथांमोना गेलेगिरि बिथांमोनखौ जोङो मोनसे प्लेटफर्म होनाय, गामिनिफ्राय जों मोनसे प्लेटफर्म होनाय, बे मोनसे प्लेटफर्म होनाय। दायो दिनै 2 अक्ट'बर, बे 2 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै जोङो 6 अक्ट'सिम जाहैगोन। दिनैनि दिनाव जोङो गासै टिमफोरा 24 जाफैदों। 24 टिमानियाव बाहागो लाफैगोन। जों बेखौ सेलेक्सन बायदि खालामनाय जादों। गासै दिनैनिफ्राय जोङो 6 तारिखसिम 24 टिमनि गेजेराव जोङो 6 तारिखआव जोङो फाइनाल गेमखौ हैनाय जाहैगोन। बेखिनियानो। आरो दिनैनि गेमनि
बेखेवगिरि हिसाबै जोंहा मंगलदै SSB केम्पनिफ्राय 3rd बेटेलियन कामान्डार बिथां रामान्डार भलाटार बिथाङा बाहागो लाफैनानै बेखेवना होलांबाय। बिथांनिसिमबो बेलासि आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय।